सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबायनोसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि सालम एनबि इउटुब चेनेलाव आङो बरायनानै लायो। फै जोङो दसे सम इसोरनि रावखौ जोङो खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय देरहानायनि बिथाइ। बे बिषयखौ लानानै जोङो दसे सम इसोरनि रावखौ जोङो खोनासंनि। बिनि सिगां आं इसोरनि रावखौ फरायगोन। नुजाहोजानाय 2 बालाब आङो 10 सारिखौ फरायगोन। फरायनि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै। खोमा गोनाङा जिउआ गिर्जाफोरखौ होननायखौनो खोनासंथों। देरहाग्राया खननैनि थैनायजों गाज्रि खालामजानाय नङा। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। बे बुहुमाव जेसेबां सुबुं माहारि दङ, जोङो बयबो सानसे समाव बे बुहुमखौ नागारनानै जोङो थांनांगोन। जों बयबो मिथिगौ जोङो बे बुहुमाव अरायनि थाबाय थानो थाखाय जोङो हाया। नाथाय बेखौ गोसोखांनाया मोजां आंनि अनजाग्राफोर। थैनायनि उनाव मोननै जायगा दङ आरो बे मोननै जायगानि गेजेराव मोनसे नङा मोनसे जायगायाव सानसे जोङो सहैगोन। मोनसे जायगाखौ सोरगो रायजो होननानै बाइबेला मिथिहोदों आरो मोनसे जायगाखौ नोरक रायजो होननानै बाइबेला जोंनो मिथिहोदों आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो फै जों दिनै गावनि जिबनखौ बिजिरनानै नायनि जोङो थैनायनि उनाव बबेयाव सहैगोन। आं दिनै मोनसे सोंनायखौ दोननो गोसो जादों आंनि अनजाग्राफोर। नोङो गावखौ बबेयाव सहैगोन बादि नोङो दिनै मोनो? जोङो दिनै इसोरनि रावनि गेजेरजों खोनाबाय, जायफ्रा दिनै जिसु ख्रिस्टखौ नाजावनानै गावनि जिबनखौ गोथारै लाखिदों आरो गुरगुनाय जिउ खुंदों, बे साफ्रोमबोनि थाखाय जिसु ख्रिस्टआ बे समायखौ लादों। देरहाग्राया खननैनि थैनायजों गाज्रि खालामजानाय नङा। जेब्ला जोङो दिनै देरहानायखौ मोनगोन, बबे बिषयाव देरहानाय आंनि अनजाग्राफोर? जेब्ला जों मेगननि लुबैनायखौ जोङो फेजेननो हागोन, जेब्ला जोङो मोदोमनि लुबैनायखौ जोङो फेजेननो हागोन, जेब्ला जों बे संसारनि गासैबो हाबिलासखौ जोङो फेजेननो हागोन, अब्लासोनो जोङो देरहानायखौ मोनगोन। आरो बे मानसिफोरनि थाखाय जिसु ख्रिस्टआ बुंदों, समाय लादों, आङो बेखौ खननैनि थैनायनिफ्राय बासायगोन। आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै नैथि थैनायनिफ्राय बासायजानायखौ मोननो लुबैयोब्ला, नोरक रायजोनिफ्राय खारग'नायखौ जों मोननो लुबैयोब्ला, जोङो दिनै देरहानो नांगोन। निराशा जायो बे जिबनखौ लानानै, जोंलाय माबोरैथो बे संसारखौ फेजेननो हागौ? जोंलाय माबोरैथो मेगननि लुबैनाय, गोसोनि लुबैनाय, मोदोमनि लुबैनाय हाबिलासखौलाय जोङो माबोरै फेजेननो हागोन? गोबां सोंलुआ जोंनि जिबनाव फैयो। आरो नंगौ आंनि अनजाग्राफोर, बे बुहुमाव जेसेबांखि बोलोगोरा गियानि जाया मानो, धोनि जाया मानो, माब्लाबाबो बोलोजों, गियानजों, धोनजों बे संसारखौ फेजेननो हानाय नङा। संसारनि हाबिलासखौ माब्लाबाबो फेजेननो हानाय नङा आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो 1 ज'हननि 4 बालाब 4 सारियाव बेबादि लिरनाय दङ, मानोना नोंसोरनियाव थानाया संसाराव थानायनिख्रुइ देरसिन। जोङो दिनै इसोरनि रावनि गेजेरजों खोनाबाय, ज'हननि बेलायाव लिरदों, मानोना नोंसोरनियाव थानाया, जोंनियाव थानाया संसाराव थानायनिख्रुइ देरसिनथार। जायफ्रा गोथार जिउखौ मोनबाय, गोथार जिउजों सुफुंजाबाय, बे मानसिया संसारखौ फेजेननो हानायनि बोलोखौ बियो मोनबाय। आरो जोङो संसारनि हाबिलासखौ फेजेननो थाखाय जोङो गोथार जिउखौ मोननो नांगोन। गोथार जिउजों जों सुफुंजानो नांगोन। अब्लासोनो जों बे संसारनि हाबिलासखौ जोङो फेजेननो थाखाय हागोन। जोङो गोथार जिउखौ मोनालासे, गोथार जिउजों सुफुंजायालासे, गोथार जिउजों जोङो दैदेनजायालासे माब्लाबाबो बे संसारखौ जोङो फेजेननो हानाय नङा। बेखौनो इसोरनि गोथां रावा बुंदों। आरो दिनै नोङो गोथार जिउखौ मोनबायब्ला, अब्ला नोङो संसारखौ फेजेननो थाखाय नोङो बोलो मोनगोन। बेनिखायनो 1 ज'हननि 5 बालाब 5 सारियाव बुंदों, जिसुआनो इसोरनि फिसा होननानै फोथायाब्ला संसारखौ सोर फेजेननो
हायो। जोङो संसारखौ फेजेननो नांगौब्ला जिसु ख्रिस्ट'आ इसोरनि फिसा हौवा होननानै जोङो फोथायनो नांगोन। जोंनि गोग्गोम फोथायनायखौ जिसु ख्रिस्ट'नि सायाव जोङो दोननो नांगोन आरो बेक्तिगत जिबनाव आंनि बासायगिरि होननानै जों बेखौ नाजावनो नांगोन। अब्लासोनो जोङो बे संसारखौ फेजेननो थाखाय जोङो हागोन। नों दिनै जिसु ख्रिस्ट'खौ गावनि बेक्तिगत जिबनाव आंनि बासायगिरि होननानै नोङो नाजावदों ने? आरो नोङो गोथार जिउखौ नोङो मोनबाय ने? गोथार जिउजों नोङो सुफुंजाबाय ने? मानोना बे संसाराव जोङो गावखौ गोथारै लाखिनो थाखाय गुरगुनाय जिउ खुंनो थाखाय बेक्तिगत हिसाबै जिसु ख्रिस्ट'खौ जोङो बासायगिरि होनानै नाजावनांगोन आरो गोथार जिउजों जोङो सुफुंजानो नांगोन। जेब्ला जों गोथार जिउजों सुफुंजागोन अब्लासोनो जोङो बे संसारखौ फेजेननो थाखाय हागोन। बै समाव साथाम मानसि जायफ्रा गोथार जिउजों सुफुंजादोंमोन आरो बिसोरो गेदेर देरहानायखौ जिबनाव मोनदोंमोन। बिसोरनि थाखाय गोब्राब मोनसे परिबेसा फैदोंमोन, गोब्राब मोनसे थासारिया बिसोरनि जिबनाव नुजाफैदोंमोन। अब्लाबोनो बिसोरो बै समाव फोरबोनि मुङै बे गासैबोखौ देरहानो थाखाय हादोंमोन। जोङो गोथार जिउजों सुफुंजायैखायनो समाव गाज्रि लोगोफोरजों लोगो जानानै जोङो इसोरखौ बावलाङो। जोङो गोथार जिउजों सुफुंजायैखायनो जोङो संसारनि लुबैनायाव जोङो गोदोनानै इसोरनिफ्राय गोजानाव जोङो थायो आरो जोङो थाङो। नाथाय बै समाव हान्नानिया, मिसाएल आरो आजारिया मोना बिसोरो गोब्राब थासारियावबो देरहानायखौ फोरबोनि मुङै मोनदोंमोन। मानोना इसोरनि जिउआ बिसोरखौ दैदेनदोंमोन। दिनैबो बे इसोरनि जिउआ नोंखौ दैदेनोब्ला नोङो जेरावखि थाङा, जेखि जायगायाव नोङो थाया, देरहानायखौ नोङो मोनगोन। जेब्ला जोङो दानियेलनि बिलाइ 3:1-4 फरायो अब्ला मोननो हायो। नबुकदनेस्वर राजाया 16 मु गोजौ 6 मु गुवार गिदिर मोनसे सनानि मुर्ति बियो बानायदोंमोन आरो गिदिर सनानि मुर्ति बानायनानै गथै रायतफोरखौ बियो आह्वान खालामदों। हादांग्राफोर, मन्थ्रिफोर, सान्थ्रिफोर गासैखौबो नबुकदनेस्वर राजाया हांख्रायदोंमोन। जेब्ला दामनायफोरखौ नोंसोर खोनागोन अब्ला नोंसोर गुग्रुबनानै बे सनानि मुर्तिखौ खुलुमदो। नाथाय नोंसोर बे सनानि मुर्तिखौ खुलुमाब्ला नोंसोरखौ रोहो रोहो जोंनाय अरगेंआव गारसोमनाय जागोन होननानै राजाया बेबायदि हुकुम होदोंमोन। फारसेजों गोजौ मोनसे सनानि मुर्ति दङ आरो फारसेजों रोहो रोहो जोंनाय अरगें दङ। बेबायदि जायगायाव मानसिफोरखौ राजाया आह्वान खालामदोंमोन। फारसेजों सनानि मुर्ति दङ आरो फारसेजों जोंब्लावनाय अरगें। बेनिखायनो बै समाव मानसिफ्रा अरगेंखौ गिनानै गोबाङा सनानि मुर्तिखौ खुलुमदोंमोन आरो गोबाङा सनानि मुर्तिखौ इसोर होननानै बिसोरो खुलुमदोंमोन। नाथाय बे समाव हान्नानिया, मिसाएल आरो आजारिया मोना बिसोरो राजानि बानायनाय मुर्तिखौ खुलुमाखैमोन। बिसोरो गसंगासिनो थादोंमोन। बेनिखायनो सानैसो खालदियारिफ्रा थांनानै राजानो बेबायदि बुंदोंमोन, महाराजा, हान्नानिया, मिसाएल आरो आजारिया मोना नोंनि बिथोनखौ बिसोरो मानियाखसै, नोंनि बानायनाय सनानि मुर्तिखौ बिसोरो खुलुमाखै। जेब्ला बे खोथाखौ राजाया खोनादोंमोन अब्ला नबुकदनेस्वर राजाया हान्नानिया, मिसाएल, आजारियामोनखौ गावनि खाथियाव लिंहरदोंमोन आरो गावनि खाथियाव लिंहरनानै बुंदोंमोन, बियो नंगौ ने? आं जायखौ खोनाबाय बियो थार ने? नोंसोरो आंनि बानायनाय सनानि मुर्तिखौ खुलुमाखै ने? जुदि खुलुमाखै आरोबाव नोंसोरो खुलुमनो थाखाय हागोन। जेब्ला दामनायफोरखौ नोंसोरो खोनागोन अब्ला नोंसोर गुग्रुबनानै बे सनानि मुर्तिखौ खुलुमदो। नाथाय नोंसोरो बे सनानि मुर्तिखौ खुलुमाब्ला आं जेखौ बानायदों नोंसोरखौ रोहो रोहो जोंनाय अरगेंआव गारसोमनाय जागोन। नबुकदनेस्वर राजाया हान्नानिया, मिसाएल, आजारियाखौ बेबायदि बुंदोंमोन आरो बै समाव हान्नानिया, मिसाएल, आजारिया राजानि बुंनायखौ खोनानानै बुंदोंमोन, महाराजा, बे बिसयाव
जोङो नोंनो बुंनो थाखाय जेबो गैया। औ जाय इसोरखौ जोङो खुलुमो बे इसोरा बे रोहो रोहो जोंनाय अरनिफ्राय जोंखौ बासायनो हागौ आरो बे इसोरा रोहो रोहो जोंनाय अरनिफ्राय जोंखौ बासायगोन। आरो बेबायदि जायाब्लाबो ओ महाराजा जों नोंनो मिथिहोयो जों नोंनि बानायनाय सनानि मुर्तिखौ माब्लाबाबो खुलुमनाय नङा। गाज्रि परिबेसा फैदोंमोन, गाज्रि थासारिया फैदोंमोन, अब्लाबो बिसोरो फोरबोखौ फोथायदोंमोन आरो बिसोरो गावसोरनि जिबनखौ अनालासे फोरबोखौ हामजाहोनो थाखाय बिसोरो बै समाव हास्थायदोंमोन। आन्थाय जोङो इसोरनि जिउखौ मोनिखाय, आन्थाय जोङो गोथार जिउजों सुफुंजायिखाय जोङो गाज्रि लोगोफोरजों लोगो जानानै समाव आन्दायो। जोङो न'खरनि गोनांथिखौ जोङो नोजोर होनानै गोबां रोखोमनि दुखु जारलाजों जोङो आन्दायो आरो इसोरनिफ्राय गोजानाव जोङो थायो आरो इसोरनिफ्राय जोङो गोजानाव थाङो। जोङो दिनै नुयो गोबां गिर्जाफ्राव मानसिफ्रा खम जालांबाय। थोजासेखौ इसोरा नोंनो होदों, अब्लाबोनो नोङो थोनाय मोनाखै। गोबां गिर्जाफ्राव दिनै मानसिफ्रा अबहेला जालांदों। मानो? गोथार जिउजों सुफुंजायैखायनो इसोरखौ खुलुमनायाव जोङो उनफिनलांदों। आंनि अनजाग्राफोर, जों दिनै बे गासैबोखौ गोसोखांनाया मोजां। आरो बे खोथाखौ खोनानानै राजाया इनायनो रागा जोंदों आरो हान्नानिया मिसाइल आजारियानि प्रति बिनि मुस्रिया सोलायदों आरो बियो रागा जोंनानै जोंबाय थानाय अरखौ सिगांनिख्रुइ आरोबाव 7 गुन बांसिन जोंहोबावनो थाखाय राजाया बिथोन होदों। आरो बे समाव राजाया हान्नानिया मिसाइल आजारियाखौ बुंदोंमोन, नोंसोरखौ रोहो रोहो जोंनाय अरगेंआव गारसोमनाय जासिगोन आरो बबे मोदाया नोंसोरखौ बे रोहो रोहो जोंनाय अरगेंनिफ्राय बासायगोन? रावबो मोदाया नोंसोरखौ आंनि आखाइनिफ्राय आरो बे रोहो रोहो जोंनाय अरगेंनिफ्राय बासायनो हानाय नङा। खोनासं आंनि अनजाग्राफोर, नबुकदनेस्वर राजायाबो मिथिगौ बे अरनिफ्राय बासायनो हाग्रा बे पृथिबियाव रावबो मोदाय गैया। बेखौ नबुकदनेस्वर राजायाबो मिथिगौमोन। बेनिखायसो बियो बुंदोंमोन, बबे मोदाया नोंसोरखौ आंनि आखाइनिफ्राय आरो बे रोहो रोहो जोंनाय अरगेंनिफ्राय बासायनो हागोन? रावबो मोदाया हानाय नङा। दिनैबो आंनि अनजाग्राफोर, नोङो जिसु ख्रिस्ट'खौ मोनाखैब्ला, नोङो जिसु ख्रिस्ट'खौ बेक्तिगत जिबनाव बासायगिरि होननानै नाजावाखैब्ला, नोङो जिसु ख्रिस्ट'खौ मोनाखैब्ला आरो नोङो पापावनो दङब्ला, नोङो जिसु ख्रिस्ट'खौ मोनालासे नोङो थैलाङोब्ला, नों माब्लाबाबो नरक रायजोनिफ्राय बासायजानायखौ मोननाय नङा। आरो थांनानै थानाय समावबो जिसु ख्रिस्ट'खौ मोनालासे, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावालासे, फोथायालासे रावबो नोंनि जिबनखौ बासायनो हानाय नङा। आरो थैनायनि उनावबो नोङो जिसु ख्रिस्ट'खौ मोनालासे थैलाङोब्ला रावबो नोंनि जिबनखौ बासायनो हानाय नङा। आंनि अनजाग्राफोर, राजाया फिननाय होदों, रावबो मोदाया नोंसोरखौ बासायनो हानाय नङा। आरो बेनि उनाव राजाया गावनि सान्थ्रिफोरनिफ्राय बोलोग्रा सान्थ्रिफोरखौ सायख'नानै हान्नानिया मिसाइल आजारियामोनखौ खाख्रबनानै रोहो रोहो जोंनाय अरगेंआव बिसोरखौ गारसोमदोंमोन। आरो बे बोलोग्रा मानसिफ्रा, सान्थ्रिफ्रा जेब्ला रोहो रोहो जोंनाय अरगेंआव हान्नानिया मिसाइल आजारियाखौ गारसोमनो थाखाय लानानै थांदोंमोन, बे समाव अर सालाया बे बोलोग्रा मानसिफोरखौ खामथाबदोंमोन आरो हान्नानिया मिसाइल आजारियामोना खाख्रबजायैनो अरगेंआव बिसोर गोग्लैहैदोंमोन। आरो बिनि उनाव बिसोरो गसंनानै थाबायदोंमोन। आरो बे समाव राजाया सोमोनांदोंमोन। सोमोनांनानै बे गावनि मन्थ्रिफोरखौ बुंदोंमोन, जोङो 7 मानसिखौ हान्नानिया मिसाइल आजारियामोनखौ खाख्रबनानै जोङो अराव गारसोमाखैमोन खोमा? मन्थ्रिफ्रा फिननाय होदोंमोन, नंगौ महाराजा, 7 मानसिखौ अराव गारसोमनाय जादोंमोन। बे समाव नबुकदनेस्वर राजाया बुंदोंमोन, दानियेलनि बिलाइ
हामबालाब 25 सारियाव बेबादि लिरनाय दङ। राजाया होनबाय, आरो 4नि मानसिनि महरखौ इसोरखौ बादि नुयो। बे समाव राजाया सोमोनांनानै बुंदों, नाय, जोङो 3 मानसिखौ अराव गारसोमदोंमोन, नाथाय जों 4 मानसिखौ नुनो मोनबाय। आरो 4 नम्बर आरो 4खौ बिनि महरखौ, बिनि मुस्रिखौ इसोरखौ बादि नुयो। खोनासं आंनि अनजाग्राफोर, इसोरा हान्नानिया मिसाइल आजारियाखौ बासायनो थाखाय अर सालायाव बियो फैदोंमोन। खामजानांगौनिफ्राय, थैनांगौनिफ्राय इसोरा बासायदोंमोन। मानोना हान्नानिया मिसाइल आजारिया मोना थांनानै थानाय समाव इसोरखौ फोथायदोंमोन आरो बिसोरो गोब्राब बोथोरावबो गसंथानानै इसोरखौ खुसि खालामदोंमोन। बेनिखायनो इसोरनि सायाव गोगोम फोथायनायखौ दोननायखाय इसोरा गावनो फैनानै हान्नानिया मिसाइल आजारियामोनखौ बासायदोंमोन। बेखौ नबुकदनेस्वर राजाया नुदोंमोन। बेनि गेजेरजों इसोरा मिथिहोदोंमोन, बे बुहुमाव सासे इसोर दङ, जाय इसोरा जोंखौ नोरोग रायजोनिफ्राय बासायनो हायो। जुदिउबा राजाया मिथिगौ बे बुहुमाव रावबो मोदाय गैया नोरोग रायजोनिफ्राय बासायनो हाग्राया। दिनै बे बुहुमाव नों आरो आं मिथिनो नांगोन, बे बुहुमाव नोंनि जिबनखौ, आंनि जिबनखौ बासायनो हाग्रा सासे इसोर दङ। बेनि नामा जिसु ख्रिस्ट'। बेनिखायनो नुजाहोजानाय 2 बालाब 10 सारियाव बुंदों, देरहाग्राया खननैनि थैनायजों गाज्रि खालामजानाय नङा। आंनि अनजाग्राफोर, बै समाव जेरै इसोरा हान्नानिया मिसाइल आजारियाखौ अर सालायनिफ्राय बासायदोंमोन, दिनैबो जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायो, जायफ्रा गोथार जिउजों सुफुंजाबाय, जायफ्रा दिनै गावनि जिबनखौ गुरगुनाय जिबन खुंदों, बे मानसिफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ बासायनो थाखाय समाय लादों। जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, देरहाग्राया खननैनि थैनायजों गाज्रि खालामजानाय नङा। नोङो दिनै गाज्रि लोगोफोरखौ नागारनानै नोङो दिनै फैयोब्ला, नोङो संसारनि लुबैनायखौ नागारनानै फैयोब्ला, नोङो दिनै मेगननि लुबैनाय, मोदोमनि लुबैनाय, संसारनि हाबिलासखौ नागारनानै नोङो फैयोब्ला, नोङो दिनै गुरगुनाय जिबन खुङोब्ला, नोङो दिनै देरहासार जिबनखौ मोनोब्ला आरो देरहासार जिबनखौ नोङो खुङोब्ला, आंनि अनजाग्राफोर, दिनै जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिबनखौ नोरोग रायजोनिफ्राय बासायनो थाखाय समाय लादों। नैथि थैनांगौनिफ्राय बासायनो समाय लादों। बेबायदि इसोर जों बबेयाव मोनगोन? जोंखौ नोरोग रायजोनिफ्राय बासायनो समाय लानाय बेबायदि इसोर जों बबेयाव मोनगोन? आरो बेबायदि इसोरखौ नागारनानै जों बबेयाव थांनो आरो जों बबेयाव थानो? बेनिखायनो फै आंनि अनजाग्राफोर, जोङो जिसु ख्रिस्ट'नो गाव गावनि जिबनखौ जोङो होनि। बे राव खोनासंनाय जों बयखौबो इसोरा बोर होथों।